हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। RRB एबा RRC 01/2019 नि एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन होननानै गोबां कमेन्ट्स खालामदों आरो बे एग्जामा फेज 1 एन्ड फेज 2 डिक्लेयार जाबाय। दा फेज 1 आव सोर थागोन फेज 2 आव सोर थागोन जों गासैबो नायगोन। बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना बोरै डाउनलड खालामगोन आरो एडमिट डाउनलड खालामनो रेजिस्टार आइडि नांगोन आरो बेखौ बावदोंब्ला जों बोरै रिकभारि खालामनो हायो जों बेखौबो नायगोन जाहाथे नोंथांमोना गोमादोंब्ला मोनफिननो हायो आरो एग्जामबो होनो हायो। आरो बे एग्जामा गुवाहाटीआव जागोन, अनलाइन एग्जाम जागोन। बे जाबाय 10 फार्स्ट लेभेलनिमोन ग्रुप डी। दा आसा खालाम लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लास्टआव नोंथांमोना लाइक खालामनो हागोन, कमेन्ट्स खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन। दा जोङो फेज 1 आ माब्लानिफ्राय जागोन जों बेखौ नायनोसै। बेनिफ्राय नेक्स्टआव जोङो फेज 2 नायगोन। देन जों फेज 1 खौ बेवहाय नायबाय डाइरेक्ट डाउनलड खालामनानै नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिसक्रिप्शनाव। दा बे स्टेज 1 एबा नोंथांमोना सिंगल स्टेज मोनदों आरो बेयाव एग्जाम जाग्रोसिगोन 17 आगस्तनिफ्राय फेज 1 आव आरो फेज 2 डेटबो ओंखारबाय। दा बे फेज 1 आव सिंगल स्टेज होनाय लोगो लोगो फार्स्टआव अनलाइन एग्जाम जायो। बेनिफ्राय उनावहाय माखासे सेकेन्ड स्टेज थायो, जेरै हमना ला नोंथांमोननि स्किल टेस्ट बेबायदि रोखोमनि थागोन आरो बे एग्जामा नोंथांमोना दिनैनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनो हानायनि अपसनखौ मोनसिगोन। नाथाय दासिमबो लिंकआ नटिसनि थाखाय एक्टिभ जायाखै आरो मोननो हायाखै आरो एग्जाम सिटिखौबो नायनो हायाखै। स' बिनिफ्राय नोंथांमोना 17 आगस्टआव एग्जाम जायोब्ला नोंथांमोना 13 एबा दिनै इभिनिं एबा आफ्टारनुनावहाय स' नोंथांमोना एडमिट मोननो हागौ। स' बिनिफ्राय नोंथांमोना रेजिस्टार आइडिखौ लानानै नायनांगोन आरो बावदोंब्ला बोरै रिकभारि खालामनो हायो बेखौबो जों नायगोन। दा जायखिजाया जोङो बे 17 आगस्टआव बे जाबाय नोंथांमोना जायफ्रानोखि एग्जाम गैया अब्ला एडमिट मोननाय नङा। जायखिजाया एडमिटखौ माला मोनो बेनो जाबाय 4 डेज। हमना ला नोंनि एग्जामा 20 आव जायोब्ला बेबायदिनो 16 हालागै मोनहैगोन। दा बेबायदि रोखोमनि आरो स' नोंथांमोना नायनो हानाय नङा। जायफ्रानोखि एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो सानदों दिनै हानाय नङा नोंनि एग्जामा जुदि उनावहाय दङब्ला। दा जायफ्रा 17 आगस्टआव जागोन बिथांमोनासो दिनै एडमिट डाउनलड खालामनो हागोन। स' बे अके जाबाय। बेनिफ्राय जों थांसै फैदो नेक्स्टआव। दा फेज 2 एग्जामा जोंना जासिगोन। बे जाबाय हमना ला फेज 2 एग्जामनि नटिसखौ नायनोसै। देन फेज 2 एग्जामा 26 आगस्टनिफ्राय जागोन आरो लोगोसे जोंहा सेप्तेम्बर 8 सिम थागोन। स' बेयाव मा जन थागोननो नोंथांमोना बेयाव नायदो, जेरै RRC दङ, बेनिफ्राय दङ लोगोसे गोबां रोखोमनि दङ। दा नोंथांमोना बेखौ नायना ला आरो बेयाव आसामनि गैया, नर्थ इस्ट गैया, NFR गैया। दा NFR आ जागोन 17 आगस्टनिफ्राय जासिगोन नालाय बेयाव गैया आरो बे जाबाय जोंनि नङा। आं बेखायनो बेयाव गोबाव बुंला। स' बिनिफ्राय जोंहा बोरै रिकभारि खालामनो हायो गोमानाय आइडिखौ जों बेखौ नायनोसै फैदो। स' बिनिफ्राय केन्डिडेट लगइनआव फैनानै जों मा मोनदों बेयाव जोंहा नर्थ इस्टनि दासिमबो गैया, एग्जाम सिटि नायनो हानायनि अपसन गैया। बेयाव बुंदों नै माखासे इस्ट सेन्ट्रेल रेलवे दङ, बेनिफ्राय साउथ दङ आरो लोगोसे बेयाव गोबां वेस्टार्ननि दङ। स' बेखौ दोनथ'नानै नर्थ इस्टनि दासिमबो गैया आरो जों नायनोब्ला बेयाव रेजिस्टार आइडिखौ होनानै बार्थडे होनानै जों लगइन खालामनांगोन अब्लासो जों एग्जाम सिटिखौ मोनगोन आरो। नाथाय आसामना दासिमबो बेयाव अपसन फैयाखै। जानो हागौ एग्जामा लेट जागोन आरो जुदि आपडेट फैयोब्ला थ' नोंथांमोननो थाब लाना फैगोन। जायखिजाया एग्जाम सिटिखौ बोरै नायगोन। देन बेनिफ्राय रिकभारि खालामनो दानिया बे आइडिखौ जों बोरै मोनफिननो हागोन। गोबावबो जाबाय 2019 आवनोमोन बेनि एप्लाइआ। दा गोमादों जानांगौ अब्ला जों बोरै नायगोन जों बेखौबो दानिया रिकभारि खालामनाय प्रसेसखौ लाना फैनोसै। दा नोंथांमोनहा रिकभारि खालामनाय लिंकखौ डिसक्रिप्शनाव मोनगोन गासैखौबो, टेनसन दाला। स' बिनिफ्राय जों बोरै खालामनाय रिकभारि। दा नै नोंथांमोना फार्स्टआव रेलवे नेम मोनदों बेयाव सेलेक्ट खालामनांगोन। दा जोंनिया गुवाहाटीखौ सेलेक्ट खालामनांगोन। बे सेलेक्टआव थुनानै बेनिफ्राय नोंनि नाम, बार्थडे होनानै, मबाइल नाम्बार होनानै नोंथांमोना केपसाखौ होनानै लगइन खालामबानो साबमिट खालामबानो नोङो आइडिखौ मोनगोन। दा बेखायनो आं बेयाव गुवाहाटीखौ होनसै अके। स' गुवाहाटी होबाय। बेनिफ्राय नोंनि नाम लिरदो, जेरै दं बेखौनो लिरनांगोन नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव आरो बेनिफ्राय बार्थडे होनानै मबाइल नाम्बार होनानै बेनिफ्राय नोंथांमोना केपसा मोनदों साबमिट होनाय लोगो लोगो नोङो मोनसिगोन। देन आं बेयाव रिकभारि खालामनाय प्रसेसखौ दिन्थिनोसै फैदो। दानिया आं बेयाव एन्टार खालामबाय। दायो साबमिट होनाय लोगो लोगो आइडिखौ साबमिट होनाय लोगो लोगो नायदो बेयाव आइडिजों मोनफिनबाय आरो बे आइडिखौ लानानै नोङो एडमिट लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो डाउनलड खालामनो हासिगोन। दा एडमिटखौ बोरै डाउनलड खालामगोन बे आइडिखौ होनानै नोंनि बार्थडे होनानैनो नोङो लगइन खालामनानै एडमिटखौ मोनगोन आरो नोङो एडमिट लानानै एग्जामखौ हैनो हासिगोन। आरो बे एग्जामा अनलाइन गोबां कमेन्ट्स खालामो एग्जाम सेन्टार चेन्ज खालामनो हागोन नामा। बे नेभार हाया, बिदि हाया आरो बिदि अपसन थाया। स' बिनिसिमोन बिनिफ्राय लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो गोदान भिडिअ फैगोन माबोरै डाउनलड खालामगोन आरो मा प्रसेसा मारगोन एग्जामाव।